yoga क्लासबो दं मालाय दिनैहाय थांदो दे आबा जिंजों थां बाय बाय प्रभु हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानन्द बेबायदि दं नालाय दिनै बिदाखौबो लामासिम बिदाय हैनो थाङासै आरोना बियो सेस प्रभु मा खालामनो जबरदस्त इयो आलौसो सना आलौसो जानो हाया आंबो जानो हाया खुलुमबायसोनाफोर आंनि जबान ब्लगटिस नोंथांखौ फिनखौसो बरबावबाय शर्मा जो भगवाननाय महर लानसोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोद सिनायलांबानो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो मोब्रुङैनो ओंखारबोनाय जादों फुंनि खामानि जोब्बाय लुस्रनांगौ लागा दङ बाट बे सासे सुबुङा दखानाव लेंगासिनो दं आरोना थ' ओमफ्राय गस्ला गाननायालाय मिनिनानै थैगोन सायाव बेखौ सोदेरबाय दहाय जि बगिंनानै मोननाया गाव ओमफ्राय खुवा आरोना खट्टा मिठा मा लाखोमा नोङो खट्टा मिठा मावजिसो खट्टा मिठा लादों खट्टा मिठा इमलि चक्लेट 10 थाखाया होआबा बिमाया लुस्रनाया नामनि सान नों जाबाय थादे खुनु गद गैया आरोना ओमफ्राय दा माने थान्दाखाय एसे दैयाव बाथाबहैनाया खम जादों थेवबो गेरेन्थि गैया दा थांनोबो हागौ ओमफ्राय बै सिलायाव लांनानै जाबाय थासिगोन आरो एसे सम मालाबा सबो खोलनानै लागोन नायपात्ता बिमाया एसे लुस्रनानै लागावनो लाखानोसै ओरैबादि स्पिडआव दुगैदोंना सनाफोर दुगैखांबाय नालाय अमाव आरो बाथिखौ लागायनानै लाबाय ओमफ्राय आङो केमेरा स्टेन्डजों हमनानै नायदों दे एसे गोलाव खालामनो ओमफ्राय जाया मोनो आंना अयभास गैया नालाय आं बायोलै गोदोनाफ्रा राखेंफानो नागिरलायो आरोना केमेरा स्टेन्डजों लोगोसे अयभास जाथ'वाखै नालाय रोंथ'वाखै माथो एखेसोलाय एसे बांसिन नुयो आरोना जायगाफोरखौ स्रांसिन नुसिनो जेनेबा आङो आखाइजों हमबाथ' खालि नैबे खिनिखौल' नुनाय जाहैयो बांसिन बिदि जाबाय आरो बिदि रायलायनांगौ आंना दागा मागा केमेराजों रायलायनायानो मोजां आरोना आखाइजों हमनायानो थेवबो दिनै एसे उस खालामनो दे सनाफोर सोर नायलांबाय बिदिब्ला आं ड्रेन ब्लग्सआव नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो नानि नों मा हानिलायखो गैलाहाय आंजों बाराबा किचेनाव हाबबाय नालाय सनाफोर एसे शेयार खालामोबा बोरै जालायखो स' दिनै आंना स्पेशेल डिश आं सिगांनि ब्लग्सआव लाव लाबोनाय देखायखादोंमोन ना बेनिफ्राय बुंदोंमोन माजों जानो कनफिउजन आंनो लोगो नांगौ बेजों जानोबा आलुजोंबो जानो हायो बाट गोबावजों खनसे जायो नालाय आलुखौ मारगुलि मतलब एनै आलुआनो गैया मैया बावनाया लायफिननाय जायाखै बेखिनि ओंख्रिल' आयौ स्टेन्डजों एसे स्रांसिन नुमारो नामासै बांसिननो ओमफ्राय बेनि लोगोआ दङ सनाफोर बेखौ आं मैया नोंथांमोननो खिन्थायाखै माने मैयानो लाबोखादों होननाय जादों आरोना जेब्लानाखि आं नैबे लाव बिथांमोनखौ लाबोदों बेखौबो लाबोखादों आरोना खिन्थु मैया जानायनि प्रग्राम नंखायामोन बुस्थुखौ ओंखायनो आङो रुनानै फोरानस्रोनानै दोनदों मतलब बिदि गोरान नङा माने सान्दुङाव एसे दिहुनदों आरोना एवथ्रमनानै दोनस्लायस्लाय सान्दुङावनो होनोसै होननानै चकाचक आरोना स' नायनो स्पेशेल डिश आंना सनाफोर वाव स' आं दा स्पिडआव रेडि खालामनानै लाग्रोनोसै लाव हानायखौथ' सोरनो देखायबावनो लावखौ बिदि हायो होननानैथ' देखायनांनाय नङा होमबा स' लाव हानानै लाग्रोनोसै आङो बुंनो थांब्ला फुरा रेडि आरोना सिङावल' होननांसिगौ मैयानि दोंनैसो मुला थानायखौबो रेडि फ्रिट ओमफ्राय नैबेखौ एवगोन बेनिफ्राय आरो सारायाबो जाननानै लाबाय ओमफ्राय बेनि सिगांनि ब्लग्सआव बुंदोंमोन दालि सङा बाट फ्राय मोनायाव बारग'थाराखै आरोना नै संमारथारनांदों दालिखौ आङो ओमफ्राय बेखौनो मैया मोनायाव बिमा फिसाला जाबाय जोङो ओमफ्राय फिसाजोनि थाखाय एसे दोनदोंमोन फुदुंखाबाय आरोना माने सानसुआव दालि सङा ओमफ्राय ओरै साराया जाननानै लाखाबाय दहाय फुङाव फिसालानो ओंखाम एवना हरनायसो बेयावनो लागावगोन आरोना सुला-सुलि गैया 80 बोसोर फुराना ब्लाउस गाननानै संखावनोसै आरोना आङो 80 बोसोर मार नंगौ सनाफोर एकदम हाबानि सिगांनि सिख्ला बैसोनिनो ब्लाउस दासिमबो गानबाय थायो आरोना जिनो रोङा माने बुस्थुआ आरो सुबानो जोंखोल जाफिनो पिंक कालार नालाय मोजा आरोना ओमफ्राय आंखौ सिगाङाव सोरबा आगैमोना सोंदोंमोन ना दिशा बडि केयार ब्लाउसफोरखौ मानो गाना बेफोरखौ बुंनो थांब्ला आं सिगांनिफ्रायनो बारा गानखाया बारा मोजां मोनखाया आरोना स' बेबायदि गेन्जि ब्लाउसखौसो आं सिगांनिफ्रायनो सिख्लानिफ्रायनो मोजां मोनखायो आरो बिदि 3/4बाथ' आंनि थाखाय बेस्ट आरोना मानो होनबा बिराद मोजां मोनो बे मोजां मोननायानो दासिमबो हाबा जानानै बुरै बिदाब जालायबाय थेवबाबो खाराखै आरो सनाफोर नायनोसै बेसेसिम मोजां मोनबाय थायो आंथ' सानदों थैजासिम मोजां मोनगोनदां बेफोरखौनो आरोना अब्लाबो दिशा बडि केयार गानबाबो फ्राद समायोना मानसिखौ थ' गाननोसै बेफोरखौबो माजे समय आयै फिसाजो सामब्राम गुफुर जिरदों नै नांला सना आङो जिनखांबाय दुंबाय नालाय आरो माथोबाव हानानै लानाय
सामब्राम बानलुखौ ज्राव ओइ टमेट'खौ नै फिसाजो हाफ्लेनो नागिरदों ओंखायनो दैयावसो थिखांना दोनहरजोब्बाय आङो थारमाने ओरैबायदि गेलेगासिनो दङ आं जेबो खालामनो हाला आरोना आङो नै एवला एवलि सामब्रामा जाबाय नालाय बेदराबो ज्राव आयै सारायाव हरनाय लोगो लोगो एकदम दहाय फुङावसो आरो खोबनानै सान्दुङाव बहननानै दोनबावदों आङो मोजाङैबो खोबनानै दोनखादोंमोन सोरबा जुदि आंखौ दबा नोङो अमाखौ संना दाउखौ संनो होनोबा आं अमाखौसो लागोन आरोना रिक्सखौ आङो संनोबो मोजां मोनो आङो अमाखौ जानायखौथ' दा बुंसै अमा बिबैसो देलुन देलान देनानै लानायखौबो एसे गारलानानै हरनोसै जेरैखि सङा मालाय बेहा गोथाव जाखायो बारा गोबाव एवथुमा रानफुनलाखासै नालाय जि गोबाव रुनानै फोराननाय थाबनो हरगोन लावखौबो र' संख्रि हरखाबाय थारलै एवनानै फ्रोम जाबाय नालाय आरो माथो मोखां नायबावनो माखौथ' एवफ्लाबाय थाबावनो नै हानानै लानानै हफासे लावा हाबाब लावा खमसि जासिगोन नामा आंनालाय ओरैबादि आरोना माने बेदर गैलागि दागै माने लोगोरिया बुरजा जाबाबो जायो माने गन्ध हाबबानो जायो स्वादा हाबबानो जायो होननाय बादिसो एसे दोनबाय आरो खमसो दोनदों आं हनै है दा फोसाबबाय थानोसै आं ओमफ्राय आंनि बेदरा मानो थाखोमालायनाय गेलेखो फैगोनहाय लावासो लाखोमाजोब्बाय नै फैखादो ओइ मालाय दा लावा ग्लेब जाबा नुजाफिनगोन बे ना मेगन जाया नुलायो आरोना बेदरा थाखोमाजोब्बाय नालाय ना नागिरना मोनलायलायै जागोन ना मागोन साननानैहाय टेस्टिथ' मोदोमहांबायमोन खिन्थु मैया मादैनि जादा लावखौ रुयो होन्दोंमोन दा रुइगोन ना रुइया लाव मोजांबाथ' एवनायावनो रुइखायोमोन रुइलांबो हागौ दासो एवहांदोंथ' नै ओमफ्राय ओरै एवनोसैबो मुलाखौबो खुस्लियाबो बे गंसेजोंनो एवगोन आरोना बेनि एसे रसफ्रा इयाव हाबफाथोंसै लागाव दिनै आंबो साइना मालखो आरोना गोलाव गोलावैनो ओइ बिलाइ बुस्थुआलाय मोनखायो नङा होमबा न' टेनसन मैयासो थाजामोन दिनै एसे मालाय जेल देबबाय निहिराव बहननानै दोनोमोन दोननायालाय आङो थेवबो आरो गोबावथो थाजाबादि जानो जायो बिमाना आलु समायना नुहांबायानो बेनिफ्राय ओरैनो पटलबो एवनानै लाखाथारसै मतलब मुलिया मोनबाय होननाय जादों खोस्लियाबो बेनो सारायाबो बेनो होननायसो न' टेनसन बिराद ग्लेब मोजां जामारदों नै लावा एसे टाइम लादों आरो अबेबा बेनिफ्राय थाबसिन रुइनाय बायदि मोनसिनो आङो गोदो बिजनियाव जोंहा गायनायफोरा आरोना 10 थाखाल'मोन ओमफ्राय गिदिर मोजांबाबो ओमफ्राय एवथाबखाबाय नालाय आरो माथोबाव एसे दैजों गोदौनो थाखाय दै एसे हरनोसै देनानै लानाय थौसिखौबो आख्लायनोसै जोंना नियमा बेनोखा एसे गोदौथोंसै गोदौबाथाय एसे देसि मसला देनायखौ होनोसै बास ओमफ्राय ओरैहाय आंना नैबेबो चालु पटलाबो आरोना मोनसै बेबो मोनबायानो होनजासै ओइ प्लास्टिकआव बारा गैला गोदि मोदि गोजोबबाथाय आरो बथलखौ निचे लानानै दोनफैनोसै गोदि मोदि हरलाजोबनोसै आं र' जाबाय सनाफोर हरबाय आङो नांलायलाय नुजाबायलाय लावबो नुजाबाय बेदरबो नुजाबाय वाव ना मा वाव नों जायाबाबो वाव होनलायबाय नङा वाव नङा उल्था होनग्रा जादों बियो वाव होनबा वाव नङा एलाय उल्था होनबा उल्था नङा वाव होनबा वाव नङा 11थाजों मोननायजों ग्रोब फैदो मा फै बाहेरा एसे खामानि दं खोथाम खानानै लाग्रोनो र' ओंखामबो एथ'बां उखैथ'वाखै आरोना मोननाया खामानियाल' हाग'नानै लाग्रोबाय दिवालीनि साफा खालामग्राया आंना फिसाया लाबो आं एसे सिबदो लामाखौ हरदो नायथारनां माखौ साफा खालामो मैया गावनो जानानै गारनाय चक्लेट बिगुरा फैदो मा दे सिबदो सना सिबदो बिमाया बेखौ होआसै नालाय गावहा लानानै फैथारबाय मावथिथार बे उन्दै समाव मावनाय जानोबा जाया भाइ एसे देरबाथाय थिनबा मावनायसो नङा आइदै
आयै लामाखौ सिबथानसै नोङो दे फैदो मा फैदो दाबो आंनो फुखांग्राय हरदो आं जाहरनोसै हरदो जासाबथ'बाय दे बिराद हाद्रि एकदम बार बारहांबायना नै चक्लेट जानाय माबा जानाय आरो ओरै बिरबोनानै बे टार्निंआव बोरैबा जमा जाफैयो ओमफ्राय जोंनि दाखोर सानजोबगोन आरोना एथबां लामायाव जानाय जाखाया उन्दैफ्रा मालाबा नैबे जिरायनानै जाबा गारना गालांफ्रांनाय जायो आरो लांफानो बावबाथाय बेखिनियानोसै दुगैनो खारबोथारबाय आरो इयो मेंबाय गरमबाय होनलायनानै ना ने जागासिनो जोंहा आइजोआ बाबायावबो थांदों होनदों मा बाबायावबो थांदों ओं अबाव थांदों बाबायावबो थांदों होनदोंमोनलाय मा बाबायावबो थांदों डिउटियाव थांदों माला फैगोन बाबाया बायबाय होनदों नों गाबोन फैगोन ना आयो बाबाया आइसिम लायदों बिमानो होगोन ना होआ आइसिमखौ मानो होगोन ना होआ आंनो होगोन ना होआ आइसिमखौ सामसबो होगोन आइसिमनि सामसखौबो होगोन ना होआ आंनो दे आयै सना जाथारमा गोथाव दालिया गोथाव दे सना दे लगायखानायसो बिमाया आंनो दौदोंमोन नै ओमफ्राय आं केमेरा हमबाय नालाय हारसिं जानो आयौ जाखैबायलाय अह होनो दे जानोसै मा जाजोबथारनोसै दे जाजोबथारगोन देलाय हायलाय मा दालिखौ मादि बासिनानै जायो जाजोबथारबाय नै बेस्रा ना ने गिदिर जासिगोन सनानै खानाया गोलाव जानोसै फैदो उदैया बुंबाय नालाय बारखोलांबाय एबार बिमाखौ बेहाय बुलायनोसो हासिगौ आरो ना दै लोंसै फैदो फै नै लास्ट दंबावो मानै थुलु खालामसै फैदो नै वाव इसेल'सो दालिबो दङ आयै इसोरना लास्ट पार्ट जाबावगोन ना जा सुन्दर जानानै दङ नै आयै जानोसै आं सनाफोर ओरै रेडि लाखाबाय नै आंना मुला एवनाया थोरसियावनो लागोन जानोथ' लादों नाथाय बेसेबां सुबिदा जाहोगोन फिसाजोआ बेखौ आंबो हमनो हाला र' मोदोमखौ बासिनानै एसे दोननांगोन दंखायो दंनायालाय मोदोम मोला बिमाया मेजेमफोरखौ बासिनानै लानोसै आरो नों ओंखाम जाखांबाय दे सना दे जा पटल जाखाया पटलखौबो ओरैनोसो औ हप्पासेहाय ससे थोरसिसे लाखाबाय बोसोरनि फार्स्ट लाव दासो आरोना आंहा बेखौबो जादों गोगोम अमाजोंखासो होगादे आं जानोसै सना दे गाहायावनो गेम आरोना सनाफोर ओमफ्राय नै फिसाजोंबो अके होनलायनांगौ आरोना मिनिनानै थैगोन ओमफ्राय ओम बिमा लक्ष्मी मोजां मोनजाबाय थाथोंहाय बरिया जादों सनाफोर एकदम 9 बार जोबाबो सिखारनाय नङा एकदम गुगु गागा जोबाबो सिखारनाय नङा आरोना ओमफ्राय फिसाजोंबो रायदावबाय थानांगौ राहा गैया बिमा बुरैया ओमफ्य नै आंनि मा होनो चाइनिस स्टाइल मुला एवनायखौबो जाबाय आङो गोलावैनो ओमफ्राय नै नारा दै गांफ्ला फैलायो आरोना एकदम बिमाजों मोनबा बारखोगौसो नारखालायनांगौ मिनिनानै थैगोन ओमफ्राय गबाबो जाबाय नोंथांमोनाथ' मिन्थिखायो आंना जानाया मा रोखोमनि आं देखायनो हाखाथारा गासिखौबो हागौबाय सनाफोर जानानै लानो आरोना बेस्रा उन्दैया जोंनि बारा दिगदार होआखै ना माना नों दिगदार होआखै ना माखौ गया आबो सना आयै आबैया नोंनो बिदि जानो हराखै बिजनि लाबोनाय आंहा नै सावसुबनोसै दानख्लानानै जानोसैलाय हरलाय गया नों गुफुरानो नङा नै मोनसेखौ बासिनो हरलाय माव दे दोनथ' ओंखाम जाफुनायाव एसे दिगदार खालामनांगौ दं नालाय थिगसे रायबाय आङो दलद थांबा थायाबा दा माया जानाय नङा आरो रायबाय बेस्रा उन्दुग्रा रुम फैनानै सिरि खुसु खासार माबा खालामफैबाय थाबाय एसे बुजिबाय रायजानायखौ ओमफ्राय आरो होननाफोर भिडिअखौलाय माथो गोलाव खालामबावनो बेनोसैमोन आंनि दिनैनि ब्लगसा जाबा दाजा बेखौनो होसाबलायबाय आरोना बेखौनो जायफोरा आंनि ब्लग्सखौ फरायनो नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावलायबाय ओंखाम आरि जाखांनानै एकथा जादों आरोना आङो दा फिसालायाथ' दुइथायाव फैसिगोन लायनाङा साइकेलजों थांखादों नालाय स' बिमा बुरैया दा एसे फ्रि जि गोरान एसे खननांगौ ओमफ्राय टेनसन गैया आरोना थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय